Ini TUIRPC bai RPI miliuinai जों दिनै একটা yok samani ter panda होननानै जों दिनै फरायलेखा मेन कारणखा दिनै का डॉक्टर बी आम्बेडकरनि थैमानि साल जों फालिलेखा ताइ दिनै आगेयाव चबाख्लाय थैनाय रंनि बंनि जों फालिलेखा जों ताबु कक मा होइसे जों yok samani ter panda tamengoi our land our rule no more refugees colonial rule tai foreigner refugee tai bangladeshi ni yakni borok da phano yok samani bagai yok samani ter panda hanai जों दिनै खुलुमगoi रखा अब जत दिन पर्यन्त चिनि मान थाइनो माया हंके आसकन जों खायनाय दरंखा जों थैरोनाय दरंगा नांगा जों दफाना फियगनाय दफाना सारिनाय जेदिनो जों yok samani ter चिनि बेबाग न मानो आफरका जों yok samani ter panda hanai जों खुलुमलायनाय abono ang ani khadani dako borong koyo nongni bisingi tibrahani borong no koyo जों RPI tai TUIRPC चिनि TNB ni chukti NLF ni chukti ATTF ni chukti tai bebak khainani chukti ni shodo RPI simise home minister no city siyo Tripura government no city siyo tai जों TUIPC siyo abon bagino RPI ni president no जों hambai ro Ramdas Athawali no hambai ro chini Satyajit Babu no hambai ro chini aro Robindra Diang tongo Binoy Deborma Binod Deborma chini advisor vice chairman Montu Koloi जों barong no hambai ro tai aro chini bebak no tongo जों tini ni simi hasingo जों semai tanglakya chini dafana जों haina hai bufang choidor masa bufang kelainai belai komorinai hainai ketal khasaina haike chini borok dafana जों फियकना बागै चिनि बरक दफाना सारिना बागै चिनि बरक दफाना लेंग राननि बागै नाय जों चिनि TUIRPC ताइ RPI मिलि ओइनाय जों दिनैनि चिनि चबानो yok samani ter pandano चेंगै रेखा बालायखाना हामबाय बाहाके yok samani ter खबजा कबा पांदा सुदा कबा बाके yok samani जों जखन 1949 साल 15 अक्टोबर जखन भारत बाय जों अंक जयन रेखा आबोनि बरो जों चिनि बरक दफाना हामथाना दंनासै जों हा सेकजाखा जों नक सेकजाखा जों जागा सेकजाखा एडमिनिस्ट्रेशन पावर सेकजाखा जों टेबल सेकजाखा चिनि बिहिक बसा सेकजाखा बुथार जाखा आबन बागैनो जों अदिन बुदि परादिन जोंनि थांगा आबन बागैनो जों अबना हायनाय चिनि बरक दफाना फियकनानि बागैनाय ईश्वरनि बिसिं दैख्लायनाय आफानि बिसिं दैख्लायनाय जों दिनै अर जों ईश्वरनि बिसिं दै बिसोर जों दिनै जबाख्लायसिनाय जों हायनो आन्द्रा गुन्द्रा हिमैनाय जों दायख्लायलिया कारण जों कांग्रेस नाव नायखा कांग्रेस नि आमाल आसक रिफुजी हाबायखा CPM नि जरा आसक रिफुजी हाबायखा ताबो BJP नि जरा हाबै दङ जों ताबो कटाल सरकार नांगौ चिनि बरक दफानाय फियकनाय नांगौ आबन बागैनो चिनि बरक ताबो तंफानो गोथैहाय सामानि जों कानुन गरै जों थिकेमा साया थिकेमा थुया चिनि हावासे बुनि नगा जों बारा तंना तंसिओ आगो तला तंगाय रक जागा गरै थुनानै फाइक्यानके आबन बागैनो जों सेलांगो आबन बागैनो जों yok samani ter panda हनै बेबाग न होइते मुक्ति मानन बागैनाय जों yok samani ter panda जों उलो जरामा हांके जों नर काहामके तै हानि बरंग जों काहामके जों क्लास फेरनाय आसुगनो बेलायके हामबाय सर बय बायसि रंग था समफ्रा खायजागो रुपात खायजागो ना बयनि हावत आसिना हावसे जों बयनि बुगाव बयनि नगा थानाय बारा रक तंगै मा दं ter panda से yok samani ter panda ya sanani yok sanani ter panda iko RPI simise home minister no city siyo Tripura government no city siyo tai जों TUIPC siyo abon bagino RPI ni president no जों hambai ro Ramdas Athawali no hambai ro chini Satyajit Babu no hambai ro chini aro Robindra Diang tongo Binoy Deborma Binod Deborma chini advisor vice chairman Montu Koloi जों barong no hambai ro tai aro chini bebak no tongo जों tinini simi hasingo जों semai tanglakya chini dafana जों haina hai bufang choidor masa bufang kelainai belai komorinai hainai ketal khasaina haike chini borok dafana